मा बिलाय frog dancing तुम ले रही no okay औ परी मा ओंख्रि संदों ट्रेन बेरना ओंख्रिया माबासोमोन जोंनिया मा होनो आया जाखांबा बावबावो दाउ बेदरजों आलुमोन परी ओमफ्राय परीया लाइक दानबाय थेंक इउ परी लाइक होनायनि थाखाय थेंक इउ भेरि माच नोंलाय मा खालामगासिनो दालाय बर' कार्टुन हाय ओइखौ लोंनो होबा ओरैहाय लाइक दानबाय आरोना बर'आ थेंक इउ लाइक होनायनि थाखाय टिभि नायबाय दं फ्रेन्ड बाय अ दे आया सावो सावनानो माबा जादों बोसोन हाय होनबाय हाय बोसोन हाय ओमफ्राय मार्टिजा इउ प्रिटि बोला थेंक इउ ओमफ्राय मुगिलान हाय ओमफ्राय एनिमे दस इट हा does it clap Isur hai ओमफ्राय हा अरे भाई बिनय हेलो ओमफ्राय मिस्टार अधिकारी हाय चिल्ड्रेन बोला है मुकिलानी बोला ब्यूटी बोला थैंक यू वेरी मच ओमफ्राय शेखर ने क्या बोला हेलो शेखर मोनिता बोला हाय बाजे हाय मोनिता हाय मार्टिन व्हाट इज योर नेम बोला माय नेम इज विश्वकवि बसुमतारी मिस्टर अधिकारी और क्या बोला ओमफ्राय सेल्क हाय
कौन लाइट नहीं क्या लाइट करो प्लीज अच्छा ये लाइट मागन दं ना का लाइट टुगेदर डेवलप चाइनीस बोला tiari tiwari hai ayus nih kebelah hai tiwari hello mondip nih hai ayus English or Spanish English or Spanish परी हेलो फ्रेंड मेरे साथ भी फ्रेंड बनाओ बोला ना परी ने परी के साथ फ्रेंड बनाओ फ्रेंड्स कौन है Susin nih kebelah hai ओमफ्राय साइल क्या बोला गुड इवनिंग डार्लिंग तुम्हारी आयुष इंग्लिश और स्पेनिश आई एम बोडो ओमफ्राय सिटल ने क्या बोला प्लीज मेरा नाम लो नो किंजल प्लीज मेरा नाम लो ना किंजल बोला ओनिता हेलो ओनिता हेलो ओमफ्राय सिटल ने क्या बोला प्लीज मेरा नाम लो ना किंजल प्लीज मेरा नाम लो ना किंजल श्री लक्ष्मी है उदालगुरी है हाय हेलो आई एम श्रुति ओमफ्राय भाई सोशल ने बोला कहाँ से हो बोला जी मैं बंगाईगांव से हूँ भाई सिटल ने क्या बोला प्लीज मेरा नाम लो ना किंजल बोला किसको बोल रहा है भाई सोशल ने क्या बोला कहाँ से हो तो ने बोला गुरु हाय यू आर सो ब्यूटीफुल से समथिंग you also beautiful say something ओमफ्राय अनिका हेलो मैम हेलो ओमफ्राय मिस्टार केना किस्ता नायो इदि थानानै जारला जाबायहाय हा थानो हाया इदि मिस्टार ओमफ्राय तिवारी where are you
You are here are you Primdi? मैं from Assam है. Kumena mari jaku. Adil Badia Bank Flan Anika. I am from Karnataka Guru. Dingga. Okay lah. Oke serang. Hai serang hai serang. Oki. Oमफ्राय बिरि लाबार हाय आब' मा खालामदों ओमफ्राय एलबि होनाय नायदोंमोन नै ओमफ्राय बिरि लाइदान आब' सनाबल थेंक इउ बिरि थेंक इउ परिया दिनै बेलेगसो फैजोब्बाय माथो फ्रेन्डबाय बेलेगथार आंहा ओमफ्राय सोराङा मा खबर होनखि ओमफ्राय मोजां खबर सोरां थेंक इउ आंनि एलबि स्क्रिनाव नुजाफैनायनि थाखाय गासिबखौबो थेंक इउ भेरि माच सबको मेरी एलबि स्क्रिन में आने के लिए थेंक यू वेरी मच ओमफ्राय गुरुआ आग्रा गुरुआ अच्छा आग्रा ओमफ्राय बिरिया मा गोजा ओमफ्राय कौन लाइट नि क्या लाइट करो सोर लाइट होदो लोगोफोर इसोर गाज्रि मोनलायगोन नारैसो थांगोन दानो ओमफ्राय जों सोराङा मा होनगोन आंजों लोगो खालामबाय नामा ओंखि ओमफ्राय सोरां आं नोंखौ लोगो खालामबाय दहायनो मेसेजबो हरदोंमोन आङो मेसेज हरनानै दोनदों ओमफ्राय जोंहा बिरिया मोनगो साबदान सोरां होनबाय सोरां साब खालामबायनो बिरिया ओमफ्राय सोरां अके बिरि आगै होनबाय ओमफ्राय सोराङा मा होनखो आंबो साब खालामबाय होनबाय आरोना साब खालामबायनो सोराङाबो दे हायाव दोनसै ओमफ्राय फरिया मा नों बेलेग जाथिया सापर्ट खालामफैनाया फिनाहाय फ्रेन्ड दहायो बिसोर होनबाय आरो थगायो बिसोरो होनबाय आरो ना हाय खालामा आरो थगायोसो माबाया मा खालामाखै खोमा नामखौ बुंथ'ला आङो बर' नङा आरो आङो गावनिखौ खालामनानै दोनबाय आरो बिनिखौ ओमफ्राय बियो खालामाखै बायदि मोनदों आङो ओमफ्राय जोंहा गुरुआ मा होनगोन अनिका हयर आर इउ अनिका हयर आर इउ किसको बोल रहा है गुरु सोरखौ होनदोंथाय किसको बोला अनिका हयर आर इउ बोला अनिका ओमफ्राय जोंहा सोराङा मा होनदों परि नोंखौबो साब खालामना कमेन्ट हरना दोनदों बाय परि नोंखौबो जोंहा सोराङा मा होनो साब खालामनानै कमेन्ट हरना दोनबायनो परि फ्रेन्ड नोंनियावनो नोंनि सिस्टारफोरनावनो दंखायोना बिदियालाय ओमफ्राय बिरिया मा होनखो जा हेलौ होनबाय हेलौ बिरि आगै ओमफ्राय परिया मा होनखो थगायो आंनावथ' सोर साबसक्राइबार खालामदों नुजाफैयाखै होनबाय आरोना नुजाहैयाखैनो फोरिनाव जोंनाव भिडिअ नायनांगौनोलै भिडिअखौ माने एसे नायनानै साब खालामनांगौनो नङाबा
मा होनो 2 मिनिट 3 मिनिटनि भिडिअ नायनांगौनो नङाबा आनसाइड जाफिनो जाहैदों आरोना ओमफ्राय आंखौबो जा सोराङा मा होनदों हाय खालामबाय होनदों आरो सोराङा ओमफ्राय फरिया मा होनगोन सोर बुन्दा बेलाय हाय सासे बुन्दा मा बुंबावनो बुन्दासो बियो मालाबा फैनानै माबा मोजां लिरो मालाबा माबा खाङो खोमा बेलेगसो बुंनो लुबैलाय लांबाय आङो बुंथावैखौसो बुंनो लुबैलाय लांबाय आङो ओमफ्राय जागोन दे सोरां होनबाय जोंहा परिया दिनैजों खनथाम फैबाय नोंनि लाइभआव नायनिया बे फार्स्ट किसा बे आइडिजों फैदों आरो ना मानसिया बेलेग खोमा आइडिया बेलेग ओमफ्राय जोंहा अके परि सना होनबाय आरोना जोंहा आंनाबो सोरबा मा होनो साब खालामा मानो खालामबाय आंखौबो खालामदो होननानै कमेन्ट फैलाबायो आरो ओमफ्राय आङो खालामदोंबो खोमा साननानै भिडिअ नायै बानायनानै हरफिनजोब्बाय आरो आङो दहाय फुङावबो माखासे बानायदों आङो मैयाबो माखासे बानायदों परि नोङो एलबि होआखैमोन नामा आं माथो नुवासै दिनैबो रेस्ट्रिक्शन ओमफ्राय जोंहा परिया मा होनखो खालामना ला नेम नुजानाय होनबाय खालामना ला नाम नुजानाय होनबाय आरोना अके परि सना होनदो जागोन दे सोरां होनबाय ओमफ्राय अके परि सना होनबाय खालामना ला नाम नुजानाय होनबाय आरोना ओमफ्राय जोंहा परिया मा होनगोन दिन होआसै फ्रेन्ड होनबाय दिनै होआसै ना ओमफ्राय जोंहा सोराङा मा होनदों परि सना उनाव गोबाव थांदे आङो सकआव थांना फैनो स्टराव मिथि एक्ट्रिस मोननि दखानाव मा थांनोनो मिथि एक्ट्रिसनि दखानाव जोंहा सोराङा परि ओमफ्राय परिया मा होनखो आं गुजुबाय दंदि होनबाय गुजुदोंनो जा परिया ओमफ्राय सोराङा मा होनगोन सरि बिके नोंखौसो होनदोंमोन आंखौसो होनदोंना दे सोरां दे जागोन दे ओमफ्राय परिया दे आगै सोरां सना होनबाय दे सोर सोलाबा अरजाया आरोना आंबो माबा एलबिखौ होला नामा साननानै दखानाव माने टाउनाव एसे थांनो नागिरदोंमोन आरो ओमफ्राय आं एसे ओरैनो खोनायनायसै दसे होननानै होबाय ओमफ्राय जाफरिया मा होनखो ब्लु हो फ्रेन्ड बाय र' दे आगै सोरां होनि फरि ओमफ्राय एआर सौफैनो हादों जा थेंक इउ भेरि माच एआर आंनि एलबिसफ्राव फैनायनि थाखाय लाइक होनायनि थाखाय थेंक इउ भेरि माच आङो फरिनो माबा ब्लु होनि दे र' गोजौफिनो ओमफ्राय जा एयारानो मा खबर बाजै सना होनबाय आरोना खबरा मोजां जोंहा एआर ओमफ्राय सोराङा परि सना होनबाय परि आङो ब्लु होबायमोन जाखोना जायाखै नायनाय ओमफ्राय एआरआ मा होनखो बिके सना मानो होला होनबाय आरो होला माखौ होला माने एआर ओमफ्राय जोंहा परिया ब्लु होदो फ्रेन्ड होनबाय आया आङो होबायमोन ना जायाखै नामालाय परि ओमफ्राय सोराङा हा ओमफ्राय एआरआ मा होनखो परि जिउ मा खबर जारौ होनदों नै परि नोंखौ जोंहा एआरआ ओमफ्राय जोंहा सिमा रानि सौफैनो हादों थेंक इउ भेरि माच आंनि एलबि स्क्रिनाव नुजाफैनायनि थाखाय सिमा बहानि नों बाजै सना होनबाय आरोना आगै आङो माने बङाइगावनि आरोना बङाइगावआव थायो आङो ओमफ्राय नै
ओमफ्राय जा फोरिया मा होनगो दं आगै सना होनदों नै फोरिया ओमफ्राय जा एआरा एलबिखौ होनदों आं बे आङो माबा नोंनि एलबियाव आर आं नोंनि एलबियाव थांखांनायनि उनाव माने टाउनाव थांनो नागिरदोंमोन आरो एसे ओमफ्राय दा मोनाबा थांसै नामा आरो एलबिखौनो दसे होनोसै साननानै एलबिखौ होग्रोनाय जाबाय आरो ओमफ्राय नङाबा आङो एलबिखौ होनाय जानाय नंलामोन आरो दिनै होला सानबायमोन आरो गोसोआ ओमफ्राय एआरआ मा होनखो एसडि कार मा जाखो होनबाय एसडि माने एआर एआर आं नोंगौ नामा होनबाय नंगौ नामा होनबाय औ ओमफ्राय जा फरिया मा होनखो सोरांनाव होब्लु सोरांनाव होनांगोन आरो आङो र' सोरांनाव होनि र' सोरां ओमफ्राय सोरांनावबो होबाय आङो फोरि ओमफ्राय जोंहा बाजै नों थांबाय नामा लोगो आंनियालाय सोरांनावबो होब्लु ओमफ्राय जोंहा प्रान्जल हाय होनबाय हाय आंनि एलबि स्क्रिनाव नुजाफैनायनि थाखाय थेंक इउ भेरि माच ओमफ्राय जोंहा एआरआ मा होनखो बाजै नोंनि अनथङा आंनि बायदिथार होनबाय आरोना अह नंगौ नामा थेंक इउ ओमफ्राय जोंहा मा होनखो बायाराम हो कमेन्ट थांबाय खोमालै र' सिमाया मा होनदों सोर सोर दङ बाजै नोंसोराहा फेमिलिया होनबाय फेमिलियाथ' दङ बुरजायैनो ओमफ्राय बाबा इयो फार्स्ट ओमफ्राय ओमफ्राय जा एआरआ मा होनखो फोरि मा खरिसे हो होनदों नै ओमफ्राय जोंहा ओमफ्राय जोंहा बायाराम नुजाफैदो आरो ना थेंक इउ बायाराम आंनि एलबि स्क्रिनाव नुजाफैनायनि थाखाय एसे मोसानो सोलोंदो हाय मा फाग्ला होनबाय आरो आया बायाराम मा खबर बाजै होनदो आरो ना मोजां खबरा बायाराम ओमफ्राय लाइक होआखैबा लाइक होदो कमेन्ट आरि खारना होदोंमोन आरो ओमफ्राय जा प्रान्जला मा होनदों कि करि आसा होनबाय एलबि दियासे ओमफ्राय होरिया मा होनखो एसे मोसानो सोलोंदो हाय मा फाग्ला होनबाय ने जोंहा फोरिया ओमफ्राय एआरआ लोलो होनबाय ना ओमफ्राय जोंहा फोरिया मा होनखो सोरां आगै सना आं सापर्ट खालामखानायसो दासो नायसनदों आं होनबाय ओमफ्राय एआरआ मा होनखो हाय होनबाय हाय ओमफ्राय जोंहा सयत रन्जना खुलुमबाय होनबाय खुलुमबाय आंनि एलबि स्क्रिनाव नुजाफैनायनि थाखाय थेंक इउ भेरि माच गोजोननाय थाबाय सयत ओमफ्राय लाइक होआखैबा लाइक होदो ओमफ्राय जोंहा फोरिया मा होनखो बायाराम आंजों लोगो जादो दे होनदों नै फोरिया बायाराम नोंखौ गावजों लोगो जानो थिनदो आरो ना ओमफ्राय जोंहा बायाराम होनखो लाइक दान होबाय बाजैबाय थेंक इउ भेरि माच लाइक होनायनि थाखाय बायाराम ओमफ्राय जा प्रान्जला मा होनखो एसामिस क ना बुजानि फिटि खालाना हा हार्ड खालाना ओमफ्राय जोंहा मा होनखो
ओमफ्राय जा सयत रन्जना मा होनदों नों कक्रा ककब्रक मानादा बायारा मा होनखो जागोन दे फोरि होनदों नै जागोन दे फोरि होनबाय आरोना जोंहा ओमफ्राय फोरिया मा होनखो थेंक इउ बायाराम होनदों फोरिया जोंहा ओमफ्राय बासु नुजाफैदो आरोना थेंक इउ आंनि बिस्कुटना नुजाफैनायनि थाखाय बासु ओमफ्राय हेलौ बाजै सना होनबाय हेलौ आगै सना हेलौ लाइक होआखैबा लाइक होदो आगै सना ओमफ्राय जोंहा प्रान्जला मा होनखो एसामिस कबा नाजाना नाकी होनबाय आरोना आपनि अकमिया नाकी ओमफ्राय रिया पिसेल खुलुमबाय होनदों खुलुमबाय रिया आंनि बिस्कुटना नुजाफैनायनि थाखाय थेंक इउ भेरि माच गोजोननाय थाबाय आरोना ओमफ्राय जोंहा नै नोजोर नुजाफैदो आरोना गोजोननाय थाबाय नोजोर आंनि बिस्कुटना नुजाफैनायनि थाखाय नोजोरा गैसना सिगाङावनो निमाहा बिग्रोबाय बाजै माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला निमाहा दे बाजै जेबो नङा बावबायबो खोमा बियो ओमफ्राय जा प्रान्जला मा होनखो होनबाय आरोना ओमफ्राय प्रान्जला मा होनखो ओइ होनबाय आरो ओमफ्राय आरा मा होनखो रिया लोगो जादो दे होनदो आरोना रिया नोंखौ लोगो जानो थिनदो आरोना ब्लु होनांगौ नामा ओमफ्राय प्रान्जला मा होनखो कि खबर बा होनबायानो खबर तो पाले आसे खबर फाल बर्तमान ओमफ्राय परिया मा होनखो लोगो जादे रिया सिस्टार बुंबाय आरोना रिया नोंखौ लोगो जानो थिनदो आरोना ओमफ्राय जा आरा मा होनदो परि जिउ हात हरबाय आरोना परिनोनो आरा ओमफ्राय एमबिया मा एमबिया थेंक इउ आंनि बिस्क्रिनाव नुजाफैनायनि थाखाय एमबि ओमफ्राय लाइक दान रावखौलै कमेन्ट थांबाय एमबिया हा होनबाय ओमफ्राय प्रान्जला मा होनखो फट' प्रान्जल ने कि কৈছে মানে ক'ত কৰ বা তোমাৰ होनबाय करतो बङाइगाव प्रान्जल ओमफ्राय एमबिया मा होनखो लाइक दानबाय थेंक इउ एमबि लाइक होनायनि थाखाय थेंक इउ भेरि माच गोजोननाय थाबाय आरोना ओमफ्राय आरा मा होनखो केबि नों आंनि खा हार्ट हा होनबाय आरोना ओमफ्राय नोजोर बसुमतारिया लाइक दान बिजि थेंक इउ नोजोर थेंक इउ भेरि माच ओमफ्राय जोंहा थि लकेल हाय बाजै मारै खबरा होनबाय खबरा मोजां थि आंनि बिस्कुटनाव नुजाफैनायनि थाखाय थेंक इउ गोजोननाय थाबाय आरोना ओमफ्राय आरा मा होनखो बिके नोङो आंनि खा होनबाय आरो अह नंगौ नामा हासुंजों एमबिजों सासे मानसियानो नंगौ हासुङा लाइक दान होनबाय ओमफ्राय थेंक इउ हासुं लाइक होनायनि थाखाय ओमफ्राय जोंहा बासुआ सोर हासुंब्रा बे होनबाय जानो सोर हासुंथाय नामा ओमफ्राय हासुङा बास आंनि बिस्कुटना नुजाफैनायनि थाखाय थेंक इउ गोजोननाय थाबाय बासु लाइक होआखैबा लाइक होदो कन लाइकनि दिया लाइक करो सोर लाइक होआखै लाइक होदो सनाफोर ओमफ्राय आरा मा होनखो बासु बि सना जिउ होनबाय ओमफ्राय प्रान्जल ओइ घरत कौन आसा बा तुमार होनबाय घरत আছে बेटा আছে हासबेन्ड আছে आरो ओमफ्राय
ओमफ्राय हासुङा हा ओमफ्राय फोरिया जा मा होनखो फ्रेन्ड रदे मानसि फैदों दे अरजाया दे फोरि ओमफ्राय नोजोराव नोजोर माथो कमेन्टखौनो डाउन लिरदोब्रा लिरदो नोजोर एखु नङा दे मोनायाव उन्दुनायाव थांजोबबायना नोजोर आगैसना थांजोबबायना गावखौनो नेबाय थालायदो आङो एलबि होलायदो आङो नङाबा टाउनावसो थांनो नागिरबावलायदोंमोन आङो ओमफ्राय बायाराम फैदों जोंहा परि परि फेसबुकआव मा नेम नोंना होनदों आरो फोरि नोंखौ बायारामा सोंदो आरो दा फेसबुकआव मा नेमनो नोंनिया फोरि ओमफ्राय जा बासावनो आइ लाभ इउ हाइ आर सना होनबाय आइ लाभ इउ हाइ सना होनबाय आरोना आंखौ होनदोंबा थेंक इउ सेम टु इउ बासु ओमफ्राय जा थिया मा लिरखो दिनैहाय समायना नुथारदों बाजैखौ होनबाय आरोना थेंक इउ भेरि माच ओमफ्राय इयाव कमेन्ट खालामदो नामालै सोरनि कमेन्ट खालामदो बेलाय ओमफ्राय जोंहा जोंहा हेल' फ्रेन्ड अन होनबाय आरोना अन ओमफ्राय जोङो व्हाट इज द लाइफ क्या हो गया होनबाय What is the live stream? माने ओमफ्राय जोंहा मा होनखो प्रान्जला मा होनखो बा आसामिस कोई फाल लागा ना बा को सन मा कसम बोला नाखि ओमफ्राय परेनि मा होनखो परिया फेसबुक गैया आंना बायाराम होनदों फेसबुक गैयानो बायाराम फोरिनिया ओमफ्राय जा एमबिया मा होनखो बुरी आसा कोमल करता हूँ ओमफ्राय जा मोगतां सार ना मोगतां सा बर'आ हाय होनबाय हाय आंनि एलबिसनाव नुजाफैनायनि थाखाय थेंक इउ भेरि माच गोजोननाय थाबाय मोगतां सा ओमफ्राय बासुआ मा होनखो आइ लाभ इउ हाय बिके सना होनबाय आरोना आदसा सेम टु इउ बासु ओमफ्राय ए आर मा होनखो आइ लाभ इउ सना होनबाय आरोना सेम टु इउ ए आर सना हा ओमफ्राय नोजोरा मा होनखो जोंहा मा खबर बाजै होनबाय खबरा मोजाङैनो दं नों फैबाय नालाय बांसिन मोजांसिन जाबावबाय आरोना नोजोर ओमफ्राय क्या सेम टू यू गया बोला वो गया बोला ना उसने मुझे आई लव यू उसने अगर मुझे बोला है तो मैंने भी उल्टा बोल दिया आई लव यू टू आई लव यू की जगह सेम टू यू बोल दिया ए आर ने क्या जोंना बाय बोला बाय ओमफ्राय ए आर मा होनखो हा बोला ओमफ्राय प्रमोदा बिके बाजै लाइक दामबाय थेंक इउ प्रमोद आंनि एलबिसना नुजाफैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरोना लाइक होनायनि थाखायबो गोजोननाय थाबाय साब बानायदो बयबो बाय मा बयबो बाय होनबाय हासुङा ओमफ्राय नोजोरा मा होनखो आं फैबानो मानो मोजां जाखो बाजै सना होनबाय आरोना नोंखौ नुनानै गोजोननाय मोनबाय आरो नोजोर मा खालामदो नोजोर ओमफ्राय बास ओमफ्राय जा एयारा मा लिरखो बासु हाय होनदो आरोना
ओमफ्राय नोजोरा मा होनखो दिनै रुमावनो बाजै होनबाय रुमावनो दङ आरोना ओमफ्राय प्रमदा होनखो मा ओंख्रि बाजै होनबाय दाउजों आलुमोन आरोना ओमफ्राय ओंख्रिया जोंना ओमफ्राय आदा मा होनखो नामा होनबाय सोरनि खालामलायनो ओमफ्राय नोजोरा मा होनखो सरि होनबाय आरोना आइ मानो सरि बिखोबाय थाखोलै नोजोर ओमफ्राय आदा मा होनदों अन ओमफ्राय पालकआ मा होनखो हाय जी होनबाय हाय पालक मेरी एलबी स्ट्रीम आने के लिए थैंक यू वेरी मच ओमफ्राय नोजोरा मा दं रुमावनो होनबाय आरोना रुमावनो दं आरोना डिउटि गैयामोन आरो नामा डिउटि गैयामोन नामा ओमफ्राय जोंहा बिसिया मालिकआ हाय होनबाय आरोना ओमफ्राय पालकआ लाइक कर दिया बोला आरोना थैंक यू वेरी मच पालक लाइक देने के लिए ओमफ्राय प्रमदा मा होनखो अन होनबाय राले आं माबा खालामनि पालकखौ आं माबा खालामनो खोमा हिसाब ओमफ्राय नोजोरा जोब्बाय बाजै दिनैसो मोनफैदों होनबाय आरो नंगौ नामा ओमफ्राय पालकआ हमें भी सपोर्ट कीजिए बोला ना मैंने सपोर्ट क्या खालामबाय खोमाहाय आङो पालक मैंने आपको सपोर्ट किया है मैसेज भी किया था ना नहीं किया था ओमफ्राय बायारा मा होनखो जोंहा मा ओंख्रि जानायमोन बाजै होनबाय आरोना ओंख्रिया दाउजों आलुमोन आरो थेंक इउ आंनि एलबी स्क्रिनाव नुजाफैनायनि थाखाय बायाराम ओमफ्राय पालकना आपने की बोला हाँ मैंने आपको सपोर्ट किया था पालक देखती मैं फिर से सपोर्ट ये जायाखै माथो माबा होबासो जागोन ब्लु होबासो एक्टिभ नायबाय दं अरे नहीं हो रहा रे ब्लू होनांगोन ना ओमफ्राय अपना फ्रेंड लो से अपना फ्रेंड पालक अपना फ्रेंड को लॉक से मतलब लोगोफोर पालकजों लोगो जा सोरबा लोगो जानो हागोन आरो ना कौन है पालक से जॉइन हो जाओ सोर दं पालकजों लोगो जा लोगोफोर पालक कुमारीजों लोगो जा AR मा होनदों मामा अमा हा मामा अमा पालक ने हार्ट दे दिया थैंक यू पालक थैंक यू वेरी मच मामा खुमा लिरखोलै ओमफ्राय एयारा मा होनखो अन ओमफ्राय नोजोरा खारबाय नामालै गाज्रि मोनबाय नामा ओमफ्राय हासुं हा होनदों
ओमफ्राय नोजोरा मा होनखो मिनिस्लु बायथा बाजै समायना नुयो नोंखौ होनबाय नंगौ नामा नोजोर आगैसना ओमफ्राय फालोगा मा होनखो राथे राथे होनबाय ना राथे राथे फालोग ओमफ्राय जा सोरबाफोर फालोगजों लोगो जानोबा जानो हागोन आरो ना फालोग से जयन होजाओ कौन है जयन ओमफ्राय नोजोरा मा फालोगने नाइस नाइस खालामो नामालै राधे राधे यारा मा होनखो बाजैया जा यारा मा लिरखो बाजैया जा साफाखा होनबाय आरोना ओमफ्राय फालोगा नाइस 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 बोलाना फालोग थेंक इउ ओमफ्राय नोजोरा मा होनखो मोना बाजै आं नोंसोर गाज्रि दा मोनसै होनबाय मोनाखै आङो नोजोर मानो मोननो आंलाय मोनाखै सना ओमफ्राय बाय आराम गथ'फोरा साबैसे बाजै होनदो आरो ना गथ'आ सासेल' आंना बाय आराम दाउ होनबाय आङो लकेल दाउ I cannot see you're not ready हासुं आगै बर'बा बर'नि लिरदो आरो ना बर'आ इंलिसबो फरायनाय नङा नालाय इंलिस मिडियामबो फरायनाय नङा नालाय ओमफ्राय इयाव कमेन्ट आल' दोनाबालै ओमफ्राय जोंहा टपिराम फैदो आरोना थेंक इउ टपिराम आंनि एलबिस्क्रिनाव नुजाफैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय दहाय नोंनि ब्लग भिडिअखौ नायदोंमोन होनबाय आदसा थेंक इउ भेरि माच गोजोननाय थाबाय आरोना टपिराम आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय ओमफ्राय लाइक गाखेबा लाइक होदो ओमफ्राय फालोगा आया कौन फालोग भाबिजी होनबाय आरोना सिमाया ओमफ्राय आंनि एलबिस्क्रिनाव नुजाफैनायनि थाखाय थेंक इउ भेरि माच सिमा ओमफ्राय यारा मा होनखो बाजै आङो ओंखारथ'बाय दे होनबाय दे अरजाया दे ओमफ्राय यारा मा होनखो हाय हेल' होनबाय आरोना ओमफ्राय जा टपिरा मा होनखो लाइक डान बिउटिफुल होनबाय थेंक इउ भेरि माच टपिराम लाइक होनायनि थाखाय ओमफ्राय जा प्रम मा लिंखो बाजै अन होनबाय आरोना ओमफ्राय मेसेज ओमफ्राय टपिरामा मस्ट बिउटिफुल सेक्सि होनबाय आरो जा टपिरामा दे सनाफोर सोर दं ओमफ्राय जा बिसा मा होनखो हाय होनबाय आरोना बिस अन होनबाय यारा होनखो मा होनबाय नै मा होनबाय आरोना टपिरामा सगाव थांनायां हां बिउटिफुल थाथ' होनबाय आरो दे थां दे टाइमाबो बिदिनो टाइम ना नोजोर आगैसना खारखो ना माखो फिसालाया मोसाबाय थायो सिमा मा होनखो बाजैया थांला जा
Bayna fैफिना खै जाखो होनबाय बाजैया थांला जा फैफिन अरे हाय जकेट आं मोनथिया Mandeli, baca sapi. Agyang buziasih sima, pipin kerja ke, baik. Amprai jah hashtag pederna hai Didi na hai. Amprai nazar mahan ke message mandan ke nazar. Amprai jah hasung abai, amprai dingga supir dengar na ni. Oh mana dekat ke dingga, halai. Amprai nazar baca itu hai mak angkri oh. Sanaiman baik dauzeng aluman angkriya nazar. Ang segar zimendeng ke mana zara? Amprai hashtag what is your name? Ambai hashtag amahan ke. My name is Biso Kobi Bosomakari. Amprai jasmaya mana dia? Mane Odalguri za mane Odalguri za जायगा फैफेरदों ना फैफेराखै होनदों बाय आङो थांफेराखै खोनाबायल' थायो आरोना थांफेराखै आङो मालाबा नायनो थांनांगौ र' नोजोर आङो मा होनो बुङो नामखौ लिरथाराखैमोन ना गावहानो आथुर जोब जानानै मोनाखै मारे आङो बैयाव लिरफेरा माबालामोन आरोना आङो ओमफ्राय आङो बेखौ बिमाखौ गाज्रि मोनजानो गिनानै नोंनो लिरहरफिननाय जाबाय आरोना ओमफ्राय सिमाया मा होनगोन मालाबा फै दे बाजै लोगो हमलायगोन बाय जागोन दे सिमा मालाबा थांगोन आङो नुफेराखैबो ना नायथावथाव बेरायहैनोसै आरोना ओमफ्राय नोजोरा मा होनखो बुंबाय थानो जागोन दे ओमफ्राय जोंहा प्रातसआ हेलौ गुड इभिनिं बाना हेलौ गुड इभिनिं प्रातस आंनि एलबि स्क्रिनाव नुजाफैनायनि थाखाय थेंक इउ भेरि माच गोजोननाय थाबाय आरोना सोरबाफोर लाइक होनो बावदोंबा लाइक होनानै होदोब्रा अननानै understand you language बुंबाय I do not understand you language मैंने बोडो लैंग्वेज में बात की है तो आपको समझ में नहीं आया होगा लाइक नहीं किया तो लाइक करो प्लीज ओमफ्राय फ्रान्जाल बा से फ्रान्जाल बा कोड आसा बा करदे आसे बङाइगावते ओमफ्राय सिमा रानिया मा होनखो राजाया मा क्लासाव मोनखो बाजै माबा क्लास 1आव मोनदो आरो दासो सिमा ओमफ्राय जोंहा प्रातसआ मा होनखो अके फ्रम होनबाय आरोना फ्रम बङाइगाव ओमफ्राय नोजोरा मा होनखो बाजै सिगां एसे
baru atau baik kan hah hah Aronda aja mana oमफ्राय Ranjala mang ke ki kobor ba tumar bana are ite agote likise are ite likise naki ha Ranjala kobor pale ase ba de logofor ser dong ayo ima ser dong logofor nazara mengon kapai nai lam Madin nai ni ngalai itulah Bapak माबा आरोना आङो एलबि होला होननानै टाउनावसो थांनो ओंखारदोंमोन आरोना दिनै होलालां होननानै ओमफ्राय आङो र' दा एसे मोनाबा थांनोसै होननानै आङो एलबिखौ दसे होनोसै होननानै होनाय जाबाय आरो बेखायनो देलायफ्रामनाय आरो आथा देलायदों ओमफ्राय मिनिबाय आरोना टाउनाव थांनो नागिरदोंमोन सोर दं लोगोफोर मा लायनो बासै होनबाय एसे बेरायहैनो नागिरदोंमोन आरोना टाउनाव मा मोनो मा मोना नागिरहैलाबायनो नागिरदोंमोन आरो मम' जानो ना मा बाजै होनबाय जायाबाथ' फैनाय जाखायाना जानो लुबैखायो दा मम' चावमिन फुसका ओमफ्राय टपिरा मा टाउनाव होनबाय टाउनाव माने बङाइगाव टाउनाव मायापुरि पागलास्तान ओमफ्राय जा हायनास्रि बर' नुजाफैदो आरोना ओमफ्राय थेंक इउ भेरि माच आंनि एलबिस्रा नुजाफैनायनि थाखाय हायनास्रि आगै गुड इभिनिं आब' ओंथि होनबाय ना गुड इभिनिं आगै सना ओमफ्राय नोजोरा मा होनदों सोरखौ लोगो हमनोलै बाजै होनबाय लोगो हमा रावखौबो गैया मा ओमफ्राय जा हायनास्रि आगैया मा आंखौ लाइक दा होनबाय थेंक इउ आगै लाइक होनायनि थाखाय थेंक इउ भेरि माच ओमफ्राय जा प्रान्जल दा मा आंखौ मा खबर होनबाय मोजां खबरा ओमफ्राय बिसा मा आंखौ हाय मा खबर मोजां खबर ओमफ्राय टपिरा मा आंखौ आइ एम टपिराम नायनो आराम लाभ फ्रम क'क्राझार तिनालि होनबाय आरो नंगौ नामा टपिराम क'क्राझारनि नामा आं क'क्राझारावबो थांफेराखैलै टाउनसिम थाङाखै आरो ना आथा माबासिमल' थांदों टाउनखौनो नुफेराखै ओमफ्राय हायनास्रिया माखौ मा रायलायदों आब' होनबाय आरो माने आगै मा जेबो रायलायाखै गोमदों मबाइला ओमफ्राय जाम
आया साला मिउटसो जाना थादोलै एसबिया मा खबर आब' होनबाय खबरा मोजां आगै आंनि एलबिस ख्रिना नुजाफैनायनि थाखाय थेंक इउ भेरि माच बाहायनास्रिया भिडिअ होदोंमोन आब' नायना होदो होनबाय ए आगै आङो नुबाय खोमा ना नायबायदां आङो दहायो गोदान भिडिअ नुदोंमोन आङो नोंनि मेसेज हरबायमोन मेसेजबो हरदोंदां आङो ओमफ्राय हायनासो मानदों माथो सिरि सिरि जाखो आब' होनबाय ओइ आखाइया मायाव सुना लादोंमोनहाय ओमफ्राय नोजोरा मा होनखो पलियाम नाइटुमार होनबाय ओइ दिसे तो पलियाम दिसे इत्या हुनेसे ना हुना नाय ओमफ्राय हायनासो माखो आखौ खोनाला आब' होनबाय खोनायाखै नामा मानो खोनायाखै एबारलाय खोनादोंना खोनायाखै खोनायाखै नामालै मानसिफोर लोगोफोर आगैमोन बिबोनांमोन ओमफ्राय हायनास्रिया पलियाम जोब्बाय सानना आंहा होथाबगासिनो आब' होनबाय नंगौ नामा ओमफ्राय आब' माहाय थायो होनबाय नै ओमफ्राय नामखौ आंथ' माबा जि एन मा नाम जाखो बेलाय ओमफ्राय आब' माहाय थायोनो ओमफ्राय आङो बङाइगावआव थायो आगै ओमफ्राय नामखौथ' आङो माथो सिनायासै ओमफ्राय नोजोरा मा होनखो हुनिसु होनबाय आरो हुनिसु इतिया ओमफ्राय हायनासै मा होनखो ब्लगसो होदों आब' होनबाय आदसा ब्लग होदों आगै र' आं दा नायफिनगोन दे आगै खोना दे ओमफ्रायसो हायनास्रिया खोनाबाय आब' दासो होनबाय नंगौना आगै ओमफ्राय जोंहा प्रमदआ मा होनदों अन होनबाय अनैनो दोनना होनो ओमफ्राय आब' नोङो बिउटिफुल होनबाय आरो नै जि एन आरो ना ओमफ्राय थेंक इउ आगै सना थेंक इउ भेरि माच ओमफ्राय जोंहा नोजोरा ओइ बौ होनबाय अह' ओमफ्राय अनसाय ओमफ्राय आंबो फैबायलै आब' होनबाय अनसाय आगै सना नंगौना थेंक इउ आंनि बिस्कुनाव फैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो ना ओमफ्राय लाइक होआखैबा लाइक होदो आगै सना ओमफ्राय हायनास्रिया मा होनदों आगैबो दं नामा खाथियाव आब' होनबाय आरो ओं फिसालाबो दङ मबाइल नायलागासिनो आरो ओमफ्राय अनसाया मा होनखो दासो आंहा होनबाय दासो आरोना अरजाया ओमफ्राय नोजोरा मा होनदो बाजै थाब फै दे सोरबा नोजोर होगोन आं बाजै सना होनबाय जागोन दे जागोन नोजोर नोङो दंखायो आरोना ओमफ्राय जोंहा आखायालाय मानो बिदिलै ओमफ्राय जि नामा आब' ओंख्रिया मा जाखो दिनै होनबाय दाउजों आलुमोन आगै सना ओमफ्राय जोंहा रटासा हाय होनबाय हाय आं ओमफ्राय रटासा मा होनखो कैसे हो होनबाय अच्छी हो मैं मेरे एलबी स्क्रीन में आने के लिए थैंक यू हाँ खासु कैसे हो ना ओमफ्राय अनसाया मा होनखो ओइ हायनास्रि सना होनदो नै जोंहा हायनास्रि आगै अनसाया ओमफ्राय ओनसाया मा होनखो हाबगुरु नामा नुखोसो नुबाय आं होनबाय हाबगुरु ओमफ्राय जोंहा पंकजआ हाय बिके बर' जि होनबाय हाय पंकज आंनि एलबिसनाव नुजाफैनायनि थाखाय थेंक इउ भेरि माच गोजोननाय थाबाय मेरे एलबी स्क्रीन में आने के लिए थैंक यू वेरी मच पंकज ओमफ्राय पंकज क्या बोला कैसे हो आप मैं अच्छी हो पंकज लाइक डन थैंक यू वेरी मच ओमफ्राय पंकजा राधे राधे बोला ना राधे राधे
ओमफ्राय पंकजनि कि हार्डे dia thank you very much नोजोरा बाजै आंखौ बाजैयाबो आंखौ गारना जाबाय थायो मोजां होनबाय ओहो जाफ्राङोना सरि दे ओमफ्राय जोंहा पंकजआ आंखौ हार्डे dia ना ओमफ्राय पंकज अके बोला आरो पंकज आप कितनी बजे में एलबी देते हो बता दीजिए पंकज नोजोरा मा होनखो जोंहा बाजै फन फैदों र' ओहो दे इदि टाइमाव बान्दाखाना फनाथ' ना दसे रायलायदोलाय आरो ना रायलायग्रोदो दे आगैसना पंकजा मैं संडे को देता हो लाइफ अच्छा कितनी बजे में संडे को कल तो सैटरडे कल संडे है ना अनसाया मा होनखो मा जाखो हायनास्रि होनदों नै जोंहा अनसाया हायनास्रि मा जाखोनो आगैसना नोंखौ सोंबाय आरो हेलो लोगोफोर कहाँ गया सब पंकजा ओ इतने सुबह में हम संडे में 6 बजे अच्छा नोजोरा मा होनखो रायलायनो हायो र' नों बिनानावफोरखौ ना जासिया होनबाय आरो गावहा दंखायो थाखानानैनो गावहा बिसा मा होनखो अन दे आंहाबो होनबाय ना दे हेलो लोगोफोर खनसे मा जालायखो रावबो कमेन्टखौनो हरा माथो बाजैनाव होनबाय आरोना औ मा जालायखोथाय मानसिफ्रा फैला फैलि ब्लड थांफिनो ओमफ्राय बिसा मा होनखो कि खबर होनबाय फाल खबर फैला फैलि खारलाङो ओमफ्राय कि सब्जी खायसे बिसा मा लिरखो कि सब्जी खायसे लिरबायहाय आलु चिकेन खारि ओमफ्राय नोजोरा मा होनदों जोंहा दा रायलायसिगोन र' दा हरगोन फनखौ होनबाय नंगौना ओमफ्राय जोंहा अनसाया मा होनखो दसेल' थायो माथो होनबाय ओं दसेल' थायो एसेल' थायो मानसिफ्रा ओमफ्राय नोजोरा आरो बेसे टाइम थाबावनो होनबाय आरो बेसे टाइम थाबावनो माने थाबावगोन र' एसे मोनायाखैनो ना नोङो सोलाबाबा नोजोर रायलायग्रोना अरजाया दे जेबो नङाना मा बहुत टेस्टी हय दिकुन होनबाय औ टेस्टी हय सब्जी ओमफ्राय हायनास्रि बर' मांगो एमबि गैला आब' आंना आइ बिदिनो जायो आगैसना अरजाया दे जोबो आंबा दहायो मा होनो सोरनिबा एलबियाव थादों आङो ओमफ्राय सोदेरबाय थादों थांबाय 2GB खननै खनथाम सोबाय आङो 32 जोबो आंनियाबो एमबियानो ओमफ्राय अनसाय मा होनगौ सिनाय हरगोन र' हा आं सोना हरगोन र' होनदो जोंहा नै अनसाया सोना हरनोनो आरोना ओमफ्राय
सोरनो सोना हरनो होनखोथाय ओमफ्रायो नोजोरा मा होनखो एसे रागा फोजोंनि र' बाजै बिखौ होनबाय आरो दे फोजों दे रागा फोजों एसे ओमफ्राय जोंहा अनसाया मा होनदों हायनास्रि सना आं हरगोन र' होनदों नै हायनास्रि आगै नोंनो सोना हरगोननो अनसाया जोंहा ओमफ्राय हायनास्रि बर'आ मा होनखो मानसि मानसिफोरनि आच्छा सानाव मानसिफोरनि एलबि गिदिं जोबो आब' होनबाय इदिनो जोबो आंबो थाबाय सोरनाबा दहायनिफ्रायनो आगै सना ओमफ्राय बिदिनो आंनाबो जोबनानै गोदान एक्सट्रा सोबाय थानायसो आरो ओमफ्राय प्रकाश ने क्या बोला ओके जी मैं अभी थोड़ा काम में बिजी हो होनबाय ओके पंकज कोई बात नहीं काम में बिजी है तो ओमफ्राय जोंहा अनसाया मा होनखो नाम्बार हरलाय होनबाय नै हायनासो नाम्बार बिदों खोमालै ओमफ्राय अनसाया आं हरनोसै होनदों आगै हायनास्रि ओमफ्राय हायनास बहाय हरलाय बायजाया अनसाय होनबाय हरला बायजायाथ' आरो इयाव हरला बायजायानो अनसाया ओमफ्राय अनसाया नाम्बार हरदो होनबाय नै नाम्बार बिहरगासिनो दङ हायनास्रि ओमफ्राय जोंहा नोजोरा बाजै मोनायाव बिबाय बर' सिख्ला गैया रावबो नायना होआ होनबाय आरोना मेरला दं माथो आगै नोजोर सना बर' रावखौथ' मोजां उजिबाय गावदांनो मानो मोना जानो नोंबो साइजखा मोनगोन ना ओमफ्राय जोंहा हायनास्रि आगैया मा लिरखो मा ओंख्रि जानायमोन आब' होनबाय आगै ओंख्रिया माबा दाउजों आलुमोन आरो ओमफ्राय अनसाया मा होनखो मायाव थुहायो होनबाय नै अनसाय हरदो होनबाय आरो हरदो होनदों आरो ओमफ्राय जोंहा अनसाया ओमफ्राय जोंहा माबा अनसाया मा होनखो मायाव थुयो होनबाय हायनास्रिया गोथावमोन मालायसो आब' होनबाय आगै गोथाव मोनथारो ओमफ्राय नोजोर बसुमतारी मा होनखो दा थाखानायाव मोनबालाय बहा जानो बाजै होनबाय दा थाखानायाव मोनबालाय बहा जानो बाजै थाखानायाव नोंगौथ' आरो नोंनियाथ' नोंगौ थाखानायाव मोनबाबो जानाय नंलाथ' आरो नोङो सिगाङावनो लाना थाखाबाय ओमफ्राय जोंहा अनसाया मा होनखो मामि आङो मायुथि हायि उन्दुदों हो हायि उन्दुदोंनो मानि आं उथिहायि उन्दुदों होनबाय उथिहायि उन्दुदोंनो जोंहा माबाया अनसाया ओमफ्राय हायनास्रिया मा होनखो बेयाव मोजां गाज्रि मानसि थायो हरला बायजाया अनसाय होनदों आरो दे हरला बायजायानो आरो अनसाय फेसबुकफोर दंबा फ्रेन्ड जालायलायनानै मेसेन्जारफ्राव हरलायलायदो आरोना फेस दंबा आरो आङो ओमफ्राय बेयाव ओमफ्राय माखौ जाहैनोसै आगैया लिरनो रोङा बे अनसाया होनबाय आरोना लिरनो रोङा बे अनसाया होनदो आरो जादों मानो जायाखै जानो आरोना ओमफ्राय जोंहा नोजोरा मा होनदो आंहासो फरायनो रोङाखै खोमा
ओमफ्राय नोजोरा मा होनखो जोंहा बे जोमाव बर' सिख्ला जुलि लायिया फैगौ समावसो आदसा फैगौ समावसो लासिगोन बाजै आं बाय' दे आरो फैगौ जोनोमाव लादो होमबालाय बर'खौ नोजोर बसुमतारी हायनास्रि हरबाबो आं लायालै सरि होनदों नै नोजोरा हायनास्रि आगै ओमफ्राय हायनास्रि मा होनखो माने आं मायावथो होनो होनदों बिदिसो होनदों आब' बियो होनदों आं मायावथो होनो होनदों बिदिसो होनदों आब' बियो होनदो आदसा सोनो होनदों आरो मायावथो सोनो बिदि होनदों आब' होनदों आरोना ओमफ्राय हायनास्रिफोरा मा होनखो नोजोर आं नोंखौ बिदि सानाखै होनदों आरो हायनास्रिया बिदि सानाखैनो हायनास्रि आगैया नोजोर नोंखौ ओमफ्राय जोंहा अनसाया मा होनखो साखुबा खुनखु सारखुबा खुनखु मा लिरखो ओमफ्राय जोंहा मा होनखो गाज्रि दा होनसै जोंखौ बुंबाय आरोना गाज्रि दा मोनसै जोंखौ बुंबाय आरोना ओमफ्राय हायनास्रिफोरा मा होनखो बुजियासै आब'आ होनबाय औहाय बुजिलायलायासै आङो दे लोगोफोर सोर दं रावबो गैला नामा मोजां टाइपिं लिर अनसाय बर' रावजों होनदों नै हायनास्रि आगैया लोगोफोर जाबायमोन टाइमालाय सोर दं हायनास्रिया मा होनखो फांखाया दावरावथार आब' होनबाय ओं आगै बे रुम मोनसेनिया फांखाया दावरावथार आरोना ओमफ्राय आङो दोरोदासै आरो बेयावनो थाबाय आङो बिराद दावराव ओमफ्राय नोजोरा मा होनखो बाजै थांनोसै नामा बेरायनो नों बाजै होनबाय र' एसे थाबावनोसै आङो ओमफ्राय थांसै आरो नैबे खाथियावनो थांगोन एसे माबा नायनो नागिरदों आरो ओमफ्राय समायना सोबि हाय होनबाय ओमफ्राय लाइक दानबाय थेंक इउ लाइक होनायनि थाखाय थेंक इउ भेरि माच ओमफ्राय नोजोरा मा होनखो एसि बाजैबाय एसिबो लाया एसि गैया अबाव एसि लालायनो हानोलै एसि लालायनो हाया दाख्लै हरनैयाथ' गरमजोंनो उन्दुनो हायाखै एखे हामगुजोबलायदों मानसिफ्रानो उन्दुनो हायिया गरमजों एसि गैया जेबो गैया लालायनो हाया आरो ओमफ्राय हायनास्रि मा होनखो जोंहा दे अब्ला थाथ'दो आब' दे होनबाय दे आगै दे आंनि एलबिस्ट्रिनाव हेफाजाब होफैनायनि थाखाय थेंक इउ भेरि माच आगै हायनास्रि गोजोननाय थाबाय आरोना एसे गोबावैनो हेफाजाब होबाय गोजोननाय थाबाय आगै
ओमफ्राय जा हिन्दीया मा होनदों हाय हिन्दि आरो ना हाय हिन्दि रानि हाय सोलाबाबा दे ओमफ्राय हायना सागिया बाय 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 आरोना बाय आगै बाय हिन्दि मा खबर होनबाय मोजां मोजां खबर हिन्दि ओमफ्राय नोजोरा मा होनखो बाजैया सिगां जुलि जायाब्ला आं लागौमोन बाजै होनबाय नंगौना ओमफ्राय जाहैना स्रिफोरा मागे एमबि गैला नङाब्ला थाबावगौमोन आब' सना होनबाय दे आगै दे सना दे बे एमबियानो जायो आरोना बयनाबो प्रब्लेमा अरजाला दे आगै सनानो गोबावबो जाबायना ओमफ्राय बर'आ मा होनदों जोंहा हाय होनबाय हाय लोगोफोर रावबो नुसना नामालै नोजोरा मा होनखो जा बाजै बाजै हा मिनिबाय आरोना जोंहा रामसना हेलो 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 रामसन मेरी एलबी स्क्रीन में आने के लिए थैंक यू वेरी मच रामसन ओमफ्राय नोजोरा मा होनखो दिमालि हे करिसु मय बौ आच्छा दिमालि करि আছে ना ओमफ्राय जा रामसना मा होनखो क्या बना रही क्या कर रहे हैं अभी बोला अभी मैं एलबी दे रही हूँ रामसन ओमफ्राय रामसना मान के कैसे हो आज का दिन में बोला आज का दिन अच्छा ही है रामसन लाइट नहीं किया तो लाइट करो रामसन ओमफ्राय नोजोरा मान के जोंहा लायालै बाजै नोंखौ गिनो नाङा होनबाय आरो आया गियालै मानो गिलाबायनांगौ जाखो एदावनायखौलाय मिथिखायोना नोजोर जारलालै नोंजोंबो नोजोर आगै सना एदावनायखौलाय मिथिखायोना गिया मानो गिलाबायनो आरो ओमफ्राय जोंहा रामसना मा होनखो हेलौ आब' होनदो आरोना हेलौ आगै हेलौ रामसन ओमफ्राय नोजोर बसुमतारी हा मिनिबाय आरो थांगोन ओरैनोसो बुंदों बाजै सना माइनाव अनसुलि होनदो आरोना अरजाया दे एदावनायखौलाय आरो ओमफ्राय रामसना लाइक किया है रदे दानो लाइक किया है भाभी जी भाई थैंक यू वेरी मच रामसन लाइक देने के लिए प्रांजला गोबा दुई माह
pun asa dikit dia, bah, asa, dikit dia, dikai dia, Bisa ranjut, mana ini kalau ma bagi stabli ranjut lama lagi bisa silang, upaya kelat kuan asa, upaya nyazira mangkadap koi bazui in house niau den berana. Angin apa mana gitu call jara me mobile mana tu video banai apa saja beli deh koi bazui in house niau den berana. Ompray जागोन दे आं थांनाबा दसे थांगोन आङो ओमफ्राय जा रामसन हाय नाश्ता हो गया है अभी अपने होनबाय अभी साई नाश्ता नहीं हुआ है ओमफ्रायलाय माबा नोङो माल फिसालाया ओमफ्राय जानो जरा मा होनगोन ना नोंनि मिनिस्लुनाय नायखौनो समायना नुयो आं बाजै होनबाय आदसा थेंक इउ ओमफ्रायो नोजोरा मा होनखो फैखा बाजै नङाबा गाज्रि मोनगोन आं होनबाय आरो माइनाव होनबाय नंगौ नामा थांगोन आङो दे नों फैबा थांगोन आङो नों फैयाबा थाङा आङो नों फैबा थांगोन ओमफ्राय Ranjul Bariba सोर दं लोगोफोर नै दसे 1 मिनिट र' Hello logoper, hello. Bazai, sorry आङो बेस्थ थांनोसै माइनाव होनबाय आरो दे नोजोर जागोन दे बेस्थ'बालाय Understand? Really fun. Really fun. Hero do ba Fun. Really fun. Really fun. Jari. Kita tu berdada. Inti dah. Ini. Adi Itu. Nada bye 143 mera bye 143 jawab ada bye nazar besto bana selabana ge आंनि एलबिसनाव गोबाव टाइम मा होनो हेफाजाब होनायनि थाखाय थेंक इउ गोजोननाय थाबाय आरोना इदिनो दसे हेफाजाब होफैबाय था नोजोर उन्दै माबा जोंहा लेंथन नुजाफैदो आरोना थेंक इउ भेरि माच आंनि एलबिसनाव नुजाफैनायनि थाखाय लेंथन नै ओरैनोसो लाइक दान ओमफ्राय थेंक इउ भेरि माच गोजोननाय थाबाय आरोना लाइक होनायनि थाखाय लेंथन इनो Oh, Pranjola, okay. Lintona, welcome sister, my welcome brother, welcome, thank you.
ओमफ्राय जोंहा नोजोरा आंथ' सोबखौबो हेल्प होयो बाजै बाय होनबाय आरो नंगौ सोबखौनो हेल्प होयो नोङो होनायाबो मोजांसो आरोना होनांगौबो आरो ओमफ्राय जोंहा लेंथ'ना मा होनखो माजों सोलाबखो फिनहैलाय माजों माखौ लेंथन मा ओंख्रि जाखो होनदों आं होनबाय ओंख्रिया माबा मा होनो दाउजों आलुसोमोन आरोना लेंथन ओंख्रिया जोंनिया आंहा माजों सोलागोन होननायखाय ओमफ्राय जोंहा नोजोरा बाय बाय हार्ट हरबाय आरोना थेंक इउ नोजोर बाय बाय थेंक इउ भेरि माच बाय बाय दे नोजोर दे बेस्थ' बिजिबा आरोना सोलाबाबा ओमफ्राय जोंहा लेंथना मोना ओरैनोसै हा होनबाय आरोना मा खबर नोंहालाय लेंथन खबरफ्रा मारै आंहाथ' सामफ्रामबो मोजां होनबाय आं दे लेंथना मा होनगोन नों अबेनिमोनलाय होनबाय आरोना आङो माबा बङाइगावनि बङाइगावनि माने आङो बङाइगावआव थायो आरोना लेंथन नोंगौ नामा होनबाय मबाइलसो नायबावदों ओमफ्राय होमबा लोगो मोनो हागोन आंखौ ओरैनोसै आरोना ओरैसै आरो होमबा लोगो मोनो ओरैसै आरोना नंगौ नामा नोंलाय बबेनि लेंथन आङो सोंनायबो जायाखैमोन ना खिथाहरदो जोंहा नोङो अबेनि
वो फेस हो रहा है फेस अच्छा Lento nama ang Odalguri Tawani होनबाय नोंगौना उदालगुरिनि आरोना आङो उदालगुरियाव थांफेराखैनो नों एल'ग्रा इउटुबारखौ सिनाय मोनोना होनबाय आरोना आङो मोगथाङाव नुफेराखै आङो ओमफ्राय मबाइलफ्राव नुबाय आरो आङो नायो आङो माखौबा एसे इन्टारेस्ट मोनो आरो इन्टारेस्ट मोननानै नायो आङो ओमफ्राय आङो मोगथाङाव नुफेरनाय जायाखै आरो बिनि बिदा आं होनबाय नंगौ नामा जोंहा टिफ्रासा नुजा जिसिपि ड्राइभारा हाय आंनि डिसक्रिपसना नुजाफैनायनि थाखाय थेंक इउ भेरि माच ओमफ्राय ट्रिफासा मा होनखोजा जिसिपि 31 लाइक दान होनबाना थेंक इउ भेरि माच लाइक होनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरोना ओमफ्राय लेंथना मा होनदों आंनि भिडिअखौ नाया हो होनबाय आरोना लेंथन र' आङो नायजागोन आङो आंनाव सोरनि मेसेज थाफैयो आङो बिनि सिङावसो थांनानै नायहैयो आङो भिडिअखौ नायनानै ओमफ्राय कमेन्ट हरो लाइक हरो आरोना आङो ओमफ्राय आङो बेखौ बे एल'ग्राखौ बिदि मबाइलफ्राव नुलाबायोना इन्टारेस्टनो ओमफ्राय नायबाय थायो आरो नायो आरो आङो बिनि भिडिअखौ आगोलनिफ्रायनो नायो नायनायालाय ओमफ्राय मिनियोबो इन्टारेस्ट ना मानसिया ओमफ्राय ट्रिफाया जेसिबि ड्राइभारा मा होनगोन नाइस लाइफ होनबाय ना थेंक इउ भेरि माच ओमफ्राय लेंथना मा होनगोन इस्लारि गार्डेनखौ सिनायो नामा होनबाय आङो बेखौ सिनाया आङो ओमफ्राय जोंहा ट्रिफासाया मा होनगोजा अके होनबाय आरोना लेंथना मा होनगोन बङाइगावनिसो होनबाय आरोना बङाइगावनिसो माने बङाइगावनि जानो मोनामोन ना मा जाखो इस्लारि गार्डेना आदसा बङाइगावनि होनदों आंबो आदसा बङाइगावनि आरोना आङो सिनाया होमबालाय ओमफ्राय जोंहा गिफ्टसना मागो आंखौलाय रावबो सिनाया नामा हा होनबाय आरो गिफ्टसन थेंक इउ भेरि माच आंनि एलबिस्क्रान नुजाफैनायनि थाखाय आगै ओमफ्राय जोंहा ट्रिफासाया मा जिसिबि ड्राइभारा मा होनखो जोंहा अल हार्ट हरबाय आरो नै नाइस एलबि होनबाय थेंक इउ ओमफ्राय जोंहा गिफ्टसन आगै लाइक होआखैबा लाइक होदो आब' आङो एसे बेस्थ' दे आं लाइक होनो
ल' फैबाय अ जागोन दे अरजाया गिबसन जालेंथ' ना मा होनगो अ माइ गड होनबाय आरो ओमफ्राय गिबसना ब्लु हरलाय हायोब्ला होनबाय आदसा हरबायमोन आङो गिबसन ब्लु हरलाय गिदों नामा होनबाय गिबसन सोरखौ होनखो आंखौ होनखो ना माखो ब्लु हरलाय हायोब्ला होनबाय आङो ब्लुखौ हरदोंमोन हरबायमोन आरो राजेश दोनबाय गिबसन लेंथ'ना जा समायना दंब्रा नोंसिनि बङाइगावआव होनबाय आरोना नंगौ नामा ओमफ्राय गिबसना मा होनखो लांफिनदो दे जाबायबो होनबाय आदसा किस करती हूँ गिलिरसो जाबाय नामालै BKborovlog माथो फिसारा ओमफ्राय लेंथ'ना मा होनखो अ ब्रा होनबाय आरोना लेंथ'ना मा होनखो थाथ'दो सिस्टार बाय होनबाय बाय बाय लेंथ' ओमफ्राय जोंहा मैखोमा ब्र' बाजै सना ओमफ्राय मैखोम आंनि एलबिसनाव नुजाफैनायनि थाखाय थेंक इउ भेरि माच आया गिबसना सासे मानसि हाइड खालामदोंमोन आं होनबाय आगै सना थेंक इउ भेरि माच ओमफ्राय आङो ब्लुखौ लाफिननांसिगोन आरोना आगै गिबसनाव लाफिनजासिगोन ना ओमफ्राय जोंहा थिफ्रासो मा होनखो जोंहा दिदि बार निकि दिदि आया खाने का बार निकि होनबाय गिबसा मा होनखो बाजैलै आं दिदिखौ नों लांफिनदो ब्लुखौ होनबाय थेंक इउ आगै सना थेंक इउ भेरि माच हेफाजाब होनायनि थाखाय आं माबाफिननि र' ब्लुखौ जाबाय नामाथाय ने आगै खिथाहरदोलाय खनसे सोलाबाबाबो आगै दे आं ओंखारथ'बाय दे होनबाय दे आगै दे ओमफ्राय गिबसना आब' होनबाय आरोना दे आगै दे बाय बाय दे ओमफ्राय दिदि हेल' होनबाय आरे गिबसना जाबाय आब' हार्ट हरबाय आरोना थेंक इउ आगै थेंक इउ गोजोननाय थाबाय आरोना ओमफ्राय दा कुक एनिथिंआ सौफैनो हादों नै थेंक इउ भेरि माच आंनि एलबिसनाव नुजाफैनायनि थाखाय कुक इटिं गोजोननाय थाबाय कुक इटिं लाइक होआखैबा लाइक होदो जोंहा कुक इटिंआ लाइक दानबाय थेंक इउ भेरि माच गोजोननाय थाबाय आरोना लाइक होनायनि थाखाय मालाबा लाइक होना
mesara bazai ओमफ्राय लाइकना मोसा बाजै होनबाय आरोना मोसानो रोङालै ओमफ्राय बेबायदि माबा आंखौबा लाया गावहा गाबबाय आरोना आदसा एथिङा मा लायो मानो लाया जानो गाबलायथारबायसो ओमफ्राय इथिङा मा होनगोन लोगो लाया नोङो साला होननानै गाबबाय आरो मानो लोगो लाया जानांगौ जाखो लायोना खुगिथिं जोङो आरती नुजाफैनो हादों नै आरती हाय होनदों आरो हाय आरती माइनाव हाय आंनि एलबिस्रा नुजाफैनायनि थाखाय थेंक इउ भेरि माच गोजोननाय थाबाय आरोना आरती माइनाव आरती माइनाव मानखौ लाइक होनो फैदों होनबाय थेंक इउ भेरि माच गोजोननाय थाबाय आरोना लाइक होनायनि थाखाय आदायालाय जोंनि बहा होखार हरखो नों होनबाय जोंनि बहा होखार दा गैया नों दा फैयाखैनो हाबाखै खोमा सुथि मोनाखै माने आर्मि Boro will you be my friends होनबाय नै ओमफ्राय थेंक इउ आरबि बर' आंनि बिसनाव नुजाफैनायनि थाखाय ओमफ्राय जा आरतिया माखौ खुब सालते खुबसो मारै खबरा होनदों नै नोंखौ खुब इथिं खबरा मारैनो सोंदों आरो आरतिया सोंदों खुब खिथाहरदो खबरा मारैनो ओमफ्राय आदाया मा मावो बाजै हो सना होनदों आरो नोंदाया माबा डिफेन्सआव मावो ओमफ्राय आरतिया बहानि नों जासै बाजै खोमा आरोना बहानि नों बाजै होनदों नामाथाय ना आङो माबा बङाइगावआव थायो आरो आं ना बङाइगावनि ओमफ्राय जोंहा खुब इथिं मा लिरखो मोजां सालथे खबरा होनदों आरोना मोजांनो खबरा
दे लोगोफोर सोर दं दसे रायलायनोसै आरोना ओमफ्राय जाहाथे लोगो दे आङो ओंखारबाय दे बाय होनबाना दे बाय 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 सोर दं लोगोफोर नै माबाखौ लोगोफोर आङो एलबिखौ दोनथ'नाय जासिगोन आरोना लोगोफोर मबाइल साउन्ड गंसेयां बायदि जादों हेलो गाइस आपने मैं रखती हूँ एलबी लोगोफोर आङो बाय लाथ'नोसै आरोना आङो एसे बाहेराव ओंखारलांनो आरो बाय लोगोफोर सोर दंमोन आरोना थेंक इउ गोजोननाय थाबाय आरोना आंनि एलबि स्क्रिनाव सोर जोबजासिम हेफाजाब होखो सोर हेफाजाब होफैखो बयनिसिमबो गोजोननाय थाबाय बाय